खौरां रादाब टिभि इउटुब चेनेलाव नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं जोंख्लाब ब्रह्मआ। 24 जानुवारि 2022 खालाराव आसाम गभर्नमेन्टनि ASDMA एबा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिजों फोसावजानाय COVID-19 नि थाखाय माखासे SOP खौ बयबो मिथिनानै लादो। गभर्नमेन्ट आरो प्राइभेट स्कुल कलेज बायदिफोरनि थाखाय SOP फोरा जाबाय थाखो 8 सिम गासैबो फिजिकेल क्लासफोरा बन्द थागोन, नाथाय अनलाइन क्लासफोरखौ खालामनो हागोन। थाखो 9 आरो बिनि गोजौ थाखोनि फोरोंथायखौ खालामनो हागोन, नाथाय सानसे गारनानै सानसे लानो हागोन। गासैबो डिस्ट्रिक्टफोराव बेफोर खान्थिया बाहायजागोन। इन्जिनियारिं आरो मेडिकेल कलेजफोरनि डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएटनि फाइनाल इयारखौ नाथायब्ला फुलि भेक्सिन एबा मोननै ड'जनिबो भेक्सिन लायोब्ला फिजिकेल क्लास खालामनो हागोन। हरनि 10 बाजिनिफ्राय फुंनि 6 बाजिसिम मोनाबिलि आयेन एबा नाइट कार्फ्युआ सोलिगोन। मोनसे जायगायाव हप्तासेयाव 20निख्रुइ बांसिन COVID-19 बेरामजों गाग्लोबजानाय जायोब्ला बे जायगाखौ कन्टेनमेन्ट जन खालामनाय जागोन। गाइखेरसालि, फिथाइ-सामथाइ, गेलामाल दुखान बायदिफोरखौ फुंनि 6 बाजिनि उननिफ्राय खुलिनानै मोनानि 9 बाजिनाय लोगो लोगो बन्द खालामनांगोन। रेस्टुरेन्ट, धाबा बायदिफोराव गासै सिट केपासिटिनि 50% जिरायहोनानै मोनानि 9 PM सिम खुलिनो हागोन। नाथायब्ला रेस्टुरेन्ट, धाबा बायदिफोराव आदार बायदिफोरखौ लायनोब्ला मोनानि 10 बाजिसिमहालागै लायनो हागोन। गासैबो डिस्ट्रिक्टफोरनि थाखाय मिटिं एबा जथुम्मायाव आरो हाबा एबा धोरोमारि हाबाफारियाव सरासनस्रा सुबुंनि जमा जानाया सा 200 सिम जानांगौ आरो बेयाव डाबल भेक्सिन लानायफोराल' ज' जानो हागोन। सिनेमा हल, थियेटार हल बायदिफोराव गासै सिट केपासिटिनि 50% जहोनो हागोन। गोथै सावनाय बायदिफोराव 20निख्रुइ बांसिन सुबुं जमा जानो हाया। 26 जानुवारि रिपाब्लिक डेआवबो माखासे नेमखान्थि होनाय जादों, जेरै फरायसाफोरा पेरेड खालामनायाव हेफाजाब होनाय हिसाबै जा NCC खालामो बेखौबो दोनथ'नाय जागोन। लोगोसे कालचारेल प्रग्रामफोर, बान्था राननाय बायदिफोरखौबो दोनथ'नाय जागोन। बेराम गोसारनायखौ होबथानो थाखायनो बेफोरखौ खालामदों होननानै हेल्थ मिनिस्टार केशव महन्त बिथाङा बुंथियो। बेयाव खालि नेशनेल फिरफिला बिरहोनाय, पेरेड खालामनाय, NCC खौ लायाब्लानो गेदेमा आलासिफोरनि बिबुंथि होनाय बायदिफोराल' जागोन। पेरेड खालामनायाव स्कुलनि फरायसाफोरा बाहागो लानो मोननाय नङा। खालि ट्रेनिं मोननाय पुलिस, सिकिउरिटि होग्रा सुबुंफोर आरो हम गार्डफोरनि जायफोरा मोन्नैबो भेक्सिन लाजोबबाय बिथांमोनाल' पेरेड आरो हानजा सुरनाय बायदिफोराव बाहागो लानो हागोन। स्टेट लेभेलनि रिपाब्लिक डे फालिथाय, जाय कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टआव जायो, बेयाव बांसिनै सा 1000 सुबुं जमा जानो हागोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनि फालिथायाव सा 500 आरो गुबुन गुबुन ओनसोलारि बायदियाव 200 सुबुं थुबुर जानो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।